गिबियावनो जायफोरा आंनि भिडिअ कमेन्ट हरगासिनो दङ आरो लाइक हरगासिनो दङ आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायबोगासिनो दङ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग सेलुट। बेनिफ्राय दाखालिबावै 12 तारिखआव आं क'क्राझार थांनो गोनांमोन गभ कलेजाव बडि बिल्डिं कम्पिटिशनमोन। बेनिफ्राय आं 10 तारिखआवसो फैखादोंमोन। बेनिफ्राय 10 तारिखआवनो आंनो बिसोरो कल हरदोंमोन। सोर कल हरदोंमोन आरो आं मानो थाङासै आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो खोन्थागासिनो दङ। जोबनायावसो खोन्थागोन आं। बेनिफ्राय आं मैया मोनसे जोबोर गिदिर भुल मावदों। मोनसे आं उन्दै उन्दै गथ'फोरखौ भिडिअ हगारदो। आं माने हगारनो गोसो गैयामोन, बाध्यता जानानै फैदो माबा मोनसे, जाहाथे गथ'फोरा सोलोङो आरो बेखौ नुनानै गुबुन जायगानि गथ'फोरा बेफोरबायदि खालामा, गुबुन जायगानि गिदिर गोलावफोरा बेफोरबायदि खालामोब्ला गथ'फोरखौ बादा होनो हायो। बेनि थाखायसो आं बे भिडिअखौ हगारनो गोनां जानानै फैदों। नाथाय आङो गासै रायजो राजा आरो जायफोरा नायनानै गाज्रि मोनदों नों मानो बेफोरबायदि भिडिअखौ हगारखो, माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गासैनिसिमबो निमाहा बियो। मानो होनोब्ला दिनैनि दिना बेफोरबायदि नंला, बा दिनैनि जुगा बेफोरबायदि नंला। दिनै जों ओरैबायदि सोलोंनोसो गोनां जाबाय, दिनै जों फरायनानै गोरों जानो हायाब्ला जों रावजोंबो सिनायबो जाया, नामबो खामायनो हाया। दिनै जों खेला धुला गेलेनानै गोरों जानो हायोब्ला जोङो मा गावखौनो सिनायथि खालामनो हायो, सिनायथि खालामनानै गालांनो हायो। दिनै नोङो फरायनायावबो मोजां नङा, खेला धुलाबो गेलेया, मा जाहैगोन? ना नोंखौ सोरबा सिनायगोन, ना नोङो माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हागोन। बेफोरबायदि साननानैसो आं माने गुबुनखौ नायनानै, गुबुना दिनै माबायदि सिनायथि जागासिनो दङ मोजां फरायनानै खेला धुला गेलेनानै, जाहाथे जोंनि गथ'फोराबो बेफोरबायदिसो जानांगौ। आं बेफोरबायदि साननासो माने रावखौबो गियालासिनो आं गावनो भिडिअ बानायदो। मानो होनोब्ला बेनि आगोलाव बोसोरसे सिगां जोंनि खाथियाव सासे गथ' फिसा दङमोन, बाइकनि सिलेन्सार पाइपखौ बरनजोबना लानानै साखावबाय थायोमोन। आं उन्दुलांनो हाया सानमानि। बेनिफ्राय आं सानसेखालि बे गथ'खौ होसोलांदो न'निफ्राय। बे गामियाव सोर बाइक साखावबाय थाग्रा जाखो? मोनसे गुबुन गामियाव। बेनिफ्राय आं होसोलांबाय। होसोलांनानै आं बे गथ'खौ मोनासै। आं न'निफ्राय सानाव माने बाइक लानाय मानाय बेयाव गथ'आ खारग'लांबाय। माने बाइकखौ ओरैबायदि साखावफायो, सोरनि बाइक लाबो मिथिया, थानोनो हाया, माने खोमायाव हाबजोबलाङो। आंनिफ्राय खमसे खम 800 मिटार गोजान थाननो हाया, माने हरनि साननि अं साखावफैबाय थायो बाइकखौ। बेनिफ्राय सानसेखालि रागा जोंना बेखौबो होसोलांबाय। होसोलांना मोनासै, गथ'खौ मोनासैब्ला सोरनि फिसा? उमुगनि फिसा जाहैबाय। बेनिफ्राय बेयाव गामियाव सेंग्राफोर माखासे दंमोन, 6 जन 7 जनसो, दखानबो दं। ओमफ्राय आं सोंबाय, ओमफ्राय बे बाइकखौ सोर बेफोरबायदि साखावबाय थादों नोंसोरनि गामियाव? नोंसोरनि गामियावथ' एसेबां गोरों गोरों मानसि दङ। सोंबाय आं। बेनिफ्राय मा बुंबाय मिथिबायना? सासे आबौ जायो आङो, सासे आरो फंबाय जायो, दखानाव थायो। सोंबाय, आबौ मानो बेफोरबायदिलै सोरानि? बे आबौ लानिनि एसे माबा जायो। बेनिफ्राय मा जाखो? सोरबा बादा होबा सेंग्राफोरा नायगोनलै नोंसोरखो बुथारगोन होनो। सासे गथ' फिसाया बाइकखौ साखावनानै सोरबा बादा होयोब्ला नोंसोरखौ नायगोनलै, नोंसोरखौ बुथारगोनलै होनना बुङो। बेखौनो गिनानै रावबो बुङा। दिनैनि दिनाव सोरबा गथ' फिसाया मानसि बुथारनानै दिन दंबावो। बुथारनानै मा जागोन बे? दिनै बिसोर उन्दै, बिसोर सानो नों जोंखौ बादा होदो, नोंसोरखौ बुथारगोनलै, बुगोनलै सानसे सानसुंबानो। जेब्ला बे दा उन्दैयाव बिदि सानदोंना बेयो, जेब्ला गावनो हारसिं देरगोन, देरबा गावनो हारसिं बुजिगोन। जेब्ला गावनियाव ओरैबायदि गाज्रि हालोद गोलैगोन, सिटुएसना ओरैबायदि गाज्रि जानानै फैगोन, अब्लानिया गावनो बुजिगोन बे फरायनांगौमोन, थाखा फैसा खामायनांगौमोन ना मानसि बुनो, सब गावनो बावजोबलांगोन बेफोरखौ। बेनिखायनो बेफोरबायदि उन्दै बैसोनि गरमखौ रावबो गिनांगौ गैया। आंथ' गिया। सोरबा उन्दै उन्दै गथ' दादागिरि खिन्थिदो, आंनि उन्दै क्लास 6, 7, 8, 9, 10 नि जुमाय लोंनानै बा बाइक साखावनानै दादागिरि नोंखौ नायगोन। आं रावखौबो गिया बेफोरबायदि गथ'खौ, रावखौबो गिया। नायगोन आं बोरै बुथारो दिनैनि दिनाव, बुथारसो जिन्दगि जोबनानै दोनजागोन दिनैनि दिनाव। बेनिखायनो आं रावखौबो गिया। माने जों बेफोरबायदि उन्दै गथ'खौ रावबो गिनाङा। साफ्रोमबो माने मोनफ्रोमबो गामिनि गिदिरफोरा बेफोरबायदि उन्दै गथ'खौ मालाबाबो गिनाङा। बेनि बिमा बिफाया जेबो खालामनो हायाखै, खिन्थु गामिनि मानसिफोरा जों खालामनांगोन। आंथ' गिया, बुंखायो आं डाइरेक्ट। बेनिफ्राय दाखालि बावै क'क्राझार गभ कलेजाव आं थाङिनि खोथायानो बेनो जाहैबाय, माने आं थांनो थाखाय कमप्लिट रेडिमोन बेवहाय। आं दा बिसोरखौ गाज्रि होननानै बुंनो साना। बेनिफ्राय जाय आंखौ कल खालामदोंमोन आं बेखौ मुं लानो साना। बिसोरनो आंखौ कल खालामबाय 10 तारिखआव, कल खालामनानै बिसोरनो गावसोरनो पस्टार बानायबाय। बेनिफ्राय पस्टारखौ गावसोरनो हगारजोब्बाय। बबाव हगारदों आं मिथिया, पस्टारा आंनियावसो मोनफैजोबदों आरो ना। आं ना इउटुबाव होदों, ना आंहा फेसबुक दङ, ना आंहा इन्स्टा दङ, ना आङो वाट्सएप स्टेटास होदों। आं जेरावबो उइलिक खालामाखै बे बुस्थुखौ।
मानो होनोब्ला आं जेब्ला थांथारगोन अब्लासो आं बे बुस्थुखौ उइलिक खालामगोन, बे पस्टारखौ उइलिक खालामगोन आं मानसिफोरनो देखायगोन होननानै आङो माने गेजेराव सानसेल' गेपमोन 10-12 बेनिफ्राय आंनाव कमेन्टबो फैदों, आदा नोंखौ क'क्राझार गभ कलेजाव लोगो मोनगोन, लोगो हमगोन, आदा नोंखौ क'क्राझार गभ कलेजाव फैगोननो। बेनिफ्राय मा जाखो, मोनसे कल फैदों आंनियाव गुबुन नाम्बारजों, जाय मानसिया कल हरदोंमोन बे कल नाम्बारजों नङा, गुबुन नाम्बारजों मोनसे कल फैदों। बेनिफ्राय बुंदो आदा गेमा पस्टपन जाबाय, गेमा गैला, बडि बिल्डिं श'आ पस्टपन जाबाय आदा होनना बुंहरदों। बेनिफ्राय अके दान, आं जेबो बुङा, आंलाय मानो बुंनो नंगौ नङा, आं आरो गावनो पस्टारबो आं रावनोबो देखायबोखायाखै, आंनावसो मोनफैजोबदो, आंनावसो कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदो। बेनिफ्राय जोंहा मोनायालासै माने प्रग्राम जायैनि आगोलाव मोनायालासै जोंहा भागिन दङ सासे बरमा कलेजाव फरायो साइन्सआव, जोंहा भागिननिया लासै कल फैदो, मामा फैगोननो, नोंसा मामाया फैगोन ना फैयाखै, खैथासोआव मोनफैगोन खोन्थाहरलाय होननानै जोंहा भागिननिया लासै कल फैदो। बेनिफ्राय भागिना आंखौ बुंदो बरमानिफ्राय, मामा नों क'क्राझार थांबाय ना होनना। ओमफ्राय आं भागिन बेफोरबायदि नङा, बे प्रग्रामा आंना केन्सेल जाबाय, बेफोरबायदि प्रब्लेमनो केन्सेल जाबाय, बेनिखाय आं थांनाय जानाय नंला, थाङाखै, आं न'आवनो दङ होननानै आङो खोन्थाबाय आरो। जायफोरा आंखौ नेदोंमोन, जायफोरा आंखौ माने लोगो हमनो लुबैदोंमोन हा, बेनिफ्राय जायफोरा भागिननियाव कल हरदो बिसोरखौ आं बुंनोबाय, नोंनियाव जाय कल हरदो बेखौ खोन्थाहर। ओमफ्राय आंनाव जाय वाट्सएप मेसेज खालामदो आं बिसोरनोबो खोन्थाहरदो, फंबाय बेयाव थांनाय जानाय नंला, बिदि बेफोरबायदि प्रब्लेम जाबाय होननानै। नाथाय आंनि तरफनिफ्राय आं कमप्लिट रेडिमोन बेवहाय थांनो थाखाय। बेनिफ्राय आं दिनै मोनसे खामानियाव थांदोंमोन, ओमफ्राय मोनसे खामानियाव थांनानै बे खामानिया जायोब्ला आं क'क्राझार मोनहैगोन, दिनैनो मोनहैगोन। नाथाय आं मोनसे खामानिखौ मावग्रोथारनांगोन आरो बे खामानिया जायोब्लासो आङो, नाथाय आं दिनै फुंनिफ्रायनो माने बे खामानियावबो थांनो थाखाय रेडि आरो क'क्राझारबो थांनो थाखाय रेडि, माने क'क्राझाराव थांनानै हर थाहैखानांगोन, मोनाहैखागोन बेफोरबायदि आरो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, जय हिन्द।